हेलो गास हामदे दामदे बोरै खबरफ्रा नै आं मोनसे सासे मानसिखौ लोगो हमनो नागिरदों नोंसोरखौ माने दाथा थांनो नागिरदों आरोना आं ओमफ्राय दा थांनायावनो देखायलांगोन आरो आं नोंसिनो जायगाखौबो देखायलांसै ओमफ्राय माने बेखौ सासे मानसिखौ लोगो हमहोनानै जों दाबसे जायगायाव आरो थांगोन बेरायनो थाखाय माने ओमफ्राय जों देखायलांगोन आरोना होमबा नायदो नोंसोरो सोर बियो होमबा जाज खालामनानै नायदो होमबा थुदो लेट्स गो गाइस बे टाइटानिक फिल्मनि जाहाज फिसा बानायदों आरोना बानायनायालाय ओमफ्राय ओइथिं सेम नुहुरो आरो गाइस नै जों फैदों दा एन्टारटेनमेन्टनि न'आव जों बेरायनो थाखाय क'क्राझाराव फैदोंमोन नालाय ओमफ्राय आदाखौ नायलांनो होनना फैबाय ओमफ्राय बाजैखौबो नुबाय फाइनालि दा ओमफ्राय आदाया फंनैसो बुंना होदो नोंनि चेनेलावहाय मा नाम फंबाय चेनेल नामा जोंसार बड' अफिसियेल जोंसार बड' अफिसियेल एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर जोंसार बड' अफिसियेलखौहाय माने एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा अननानै गोसो गोथारै इउटुबाव सार्च खालामनानै साबसक्राइब खालामना हरबानो जाबाय आरो गोसो गोथारै गावसिलाजोबना हर थाफाथाफ्रा खुनु खोथा गैया बर' खिबुआव खर' होननाय जायो नालाय नङाबा ओंखायनो बर'जों बर' अनलायलायनांगौ आरो बे दालाय बर' खिबुआव खर' होनांबा मानसिफ्रा बिदि होनलायनाय जायो ओंखायनो एसे अनलायलायनांगौ आरो बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौ जाहाथे बयबो गोजौ फारसे दावखोलाङो नोंबाबो आंबाबो सोरबा गैयियाबो गोनां जायो नालाय जोंसार बर' अफिसियेल ना होनो जोंसार बर' अफिसियेलनो लागाय गावसिबना हर कमेन्ट हरसिबदो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनिफ्राय आरो दा आदाखौ नायनो होननानै जों फैदों ओमफ्राय नागालेण्डनिफ्राय फैदों फंबाया नागालेण्डनिफ्राय साइकेलजोंसो फैबावदोंलै मामुलि नागालेण्डनिफ्राय आंखौ लोगो हमनो होननानै साइकेलजोंसो फैदों होमबा नायदो नों बेसेबां खस्थ' खालामनानै फैदों फंबाय दा बे खन्द'निफ्रायल' जों स्कुटिजों फैनाय जाबाय बे आमाइजों फैबाय बे सासे बिमायखौ लानानै फैफादों आरो जोंनावहाय माने आंनिनो लोगोखा नालाय बे गोदोनि फुराना कास पार्टनार मालदा फारानिखा ओमफ्राय माने साइकेलजोंसो फैदों नागालेण्डनिफ्राय मानसिया ओमफ्राय नैबे ओमफ्राय स्कुटिजों फैदों आरो बिमायनिफ्राय दा साइकेलजों 15 दिन लाबाय साइकेलजों फैनाया एसे रेस्ट खनथाम खनब्रैसो लाबाय रेस्ट खनथाम खनब्रैसो रेस्ट लाना फैदों होमबा बेनि खस्थ'खौ नुनानै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा साबसक्राइब खालामना हरबानो जाबाय गोसो गोथारै आरो साइकेलजों फैनाय हिसाबै आरो एसे बारा खालामबाथाय मोजां जागौमोन थाबैनो एसे बारायना हरदो बेसेबां साबसक्राइबार दं ओरैनो साबसक्राइबारा 162 सिगां दं थाबैनो 1K खालामना हो फंबायनि चेनेलखौहाय गोसो गोथारै आरो जय हो बाय बाय ट्रा ट्रा दा न'खौ एसे देखायहरनोसै देखायना होदो फंबाय दे दा नैबेनो न'आ दा ओरै मन्दिरा नैबे जाहैबाय नैबे जुथा दहाय सुदोंमोन होनदों आदाया माने लेथ्रा जाजोब्बायमोन नालाय नैबे जाहैदों 1 लाखनि नैबे 1 लाखनि बे जाहैदों 6000 ओमफ्राय नैबे 15000 होमबा नायदो आदाया बेसेबां दामि गानो होमबा नोंसोर ब्रेन्डेडखौ मिथिखागोन दा ब्रेन्डेडखौ बोरै गाननायफ्रा स्पेसियेलाव दा नै ओरै आमायाबो जिरायना दं दा ओमफ्राय बाजैयाथ' न' सिङाव दं दा खामानि मावहैदों बाजैयाथ' बिराद मावथिथारनो नालाय बै जुथाखौ फोथायाबा सार्च खालामनानै नायनो हागोन नाइकि एयार जर्डान रेट्र' मेक्स औ होमबा नोंथांमोना सार्च खालामनानै थाबनो अर्डार खालामलाबायदो गानलानै ब्रेन्डेडफोरखौ फिलफोरखौ लादो आरो माथो ओमफ्राय बिनिफ्राय माने स्पेसियेल आरो हायोबाथाय गाननो हाबावगोन मोजांनो नङा ना दा नै बाजैया ओरै दं बाजैया हाय लाहरदो बाजै जागोन बाजै ओमफ्राय होमबा जों थांबाय थानोसै दा एसे टाइमाबो जाबायना ओमफ्राय दा आमाइमोन बेरायहैनो होननानै जोंखौ लांनो नागिरदों आरो दा जायगाखौ एसे देखायलांसै होमबा नायलांबाय थादो गाइस
Hello guys, welcome to my YouTube channel JWNGSAR Bodo. ओमफ्राय दा जों थांनो नागिरदों दिप्लाइ गेट नामा? दिप्लाइआव जों बेरायहैनो थांनो नागिरदों दा। जोङो एन्टारटेनमेन्ट मोनाव थांनाबो फैबाय, लोगो हमना फैबाय बिथांखौ। ओमफ्राय दा जों थांनो नागिरदों नै बरनदों गारिफ्रा। दा ओरै दा मामामोनबो ओंखारनो नागिरदों। दा ओरै दं आरो ओरै आं थफिखौ लानो बावदों माथो लानि गरम बोथोर ना र' मा जाखो गथा जाबाय नामा मा जाखो क'क्राझार फ्लाइअभाराव दङ ओमफ्राय जों दा थांनो नागिरदों दिप्लाइ नामा दिप्लाइ जों दा थांनो नागिरदों दिप्लाइआव बेरायनो जायगा प्लेसखौ भिउ नायनो थांनो नागिरदों जों दा गाइस ओमफ्राय दा गरमाबो एसे जाहाबदों गारजिनो हाव हाव हावनो ओमफ्राय दा नै बिथिंना एसे मोजाङानो बे जायगायाथ' मदि फैनाय जायगाया बेनोमोन आरोना ओमफ्राय गोदो मदि फैनाया ओमफ्राय दा नै जोङो दा फ्लाइअभाराव दङ जों दसे माने रेस्ट लादों आरोना लम लादों सानै मानसि फैगासिनो दङ दा बेखौनो नेगासिनो दं आरो जों दा ओमफ्राय नायलांबाय थादो होमबा मोजां नुयोबाथाय साबस्क्राइब शेयार बेफोरखौ खालामना होलाबायदो लालाबायनानै ना मा होनो गाइस दे होमबा थौदे थांसैलाय गाइस ना मा सो अभी हम लोग फ्लाईओवर का कोकराझार फ्लाईओवर का ऊपर से हम लोग आ गया फ्लाईओवर ब्रिज से अभी हम लोग आ रहा हूँ मतलब दिल्ली में जा रहा हूँ अभी बाहर एरिया है और देखने के लिए भी बहुत सुंदर है इसलिए हम लोग अभी जा रहा हूँ अच्छा लगे तो सब्सक्राइब करना बेल आइकन दबा देना और शेयर तो ज़रूर करना यार भाई लोग के लिए यार सो ठीक है आप लोग ज़रूर बने रहिए जों सफैमारबाय सराइकेलायाव जों दा बेयाव एसे दसे थानि ओमफ्राय नै जों सानै लोगोखौ मोनफैबाय दा नै बेयाव दङ आरोना जों सब बेयावनो जमा जाजोब्बाय नायदो बिथांमोनखौ हेल' गाइस नै दा जों सफैमारबाय एसे सफैहां जादों दा ओमफ्राय दा आरो एसे ससे थांबावनांगौ जोंना लोगोफोरा नै आवगोलाव दङ ड्राइभ खालामनाय आं खालामगासिनो R15आव ओमफ्राय नैबे मामाया दा जिरायगासिनो दङ ओमफ्राय जों माने फुरथिगानो गाज्रि फुरथि मोनगारो आरोना जों दा एकदम थांलाबायनानै दा एकदम हेभिनो माने मोजांनो नायनोसै जायगाखौ हाजोआथ' हनै नांबायानो होनजायो दा हनै एकदम गोजौथार जोंनिफ्राय गोजौथार आरोना हाजोआ बे ओमफ्राय दा नै ओरै नायहरनो हागोन दा ओमफ्राय नायहरदो नायलांबाय था बहुत शॉट मचाता है इसमें साला हमको बहुत अच्छा लगता है यार तो गाइस जों नैबे बेनो जाबाय बावखुंग्रिनि हाजोआ ओमफ्राय दा जोङो फैनानै बिराद मोजां नांदों दा गाइस आरो नै बिथिं प्लेन मोनफैलायबाय बिथिं हजोंहाय जों प्लेननिफ्रायनो ओरै गोजौआव गाखोदों ओमफ्राय दा नै प्लेन मोनफैबाय ओरै बारबोनानै बावखुंग्रिया गाइस नै बेखौनो होनो बावखुंग्रि गाइस ओमफ्राय दा नै गामिया हाबफैबाय जोङो
फार्स्ट टाइम दिनै क'क्राझार बेरायनो लाबोबाय आरोखि ना क'क्राझार बेरायफेराखैमोन बेसारा न'आव फैयो थांफिनो न'आव दा बिराद गोबावजों माला फैनाय जागोन मिथिया नालाय दा बिथांखौ एकदबारे बेरायहैखाबाय आरो बिराद खुसियै थांदों जे न'आव मामाया आखायानो लोमबावला एबार फैबाय थानोसै गोसो जासिगोन बेयो क'क्राझारल' थानो फैगासिनो लागाव अब्ला थौदो अब्ला खुसि लोमहोबावनोसै बेखौ जों दा दिप्लाइ गेटआ दिप्लाइआव जों सफैबाय दा दिप्लाइ र'डआव जों हाबबाय जों थांगासिनो दं आरो ससे दंबावो जों मोनहैनो थाखाय बाराबो गोजान गैला खिन्थु होनदोंना आं बिराद गुलि बायदि ना गुलिनिफ्राय गुलि होनदों पिस्तलनिफ्राय गुलिया जेरै ना बेफोरबायदि खारनाया बेफोरबायदि वाव जायगाफ्रा नायना गेटआबो मोनबाय गाइस फाइनालि जों सफैमोनबाय दिप्लाइआव ओमफ्राय नै गेटआ जों गारि पार्क खालामबाय आरोना जों गारिया ओरै आंनिखौ मोनसे दोनबाय ओमफ्राय ओरै दोनबाय जों माखासेखौ ओमफ्राय माने जायगाया आरो स्पेसियेलखा मोजां आरो नायनानै मोजां नांदों आं दा माने थांसै सिङाव बोरै जायो जायगायाथ' एरियाथ' साफालै हाजो ओमफ्राय नायलांबाय थादो गाइस दा बेयाव सेंग्रा सिख्लाफोरबो लाइन मारिनो फैयो नुयोबो ओमफ्राय दा मारिबो फैदों माखासे ओमफ्राय दा जों बेफोरजों खोथा गैया नालाय जोंहा सिंगेल मानसि जों सिंगेलाव दं आरोना ओमफ्राय फेमिलिफोरबो फैयो नायनो थाखाय जायगा ओमफ्राय नै बिला जाहैबाय दैया बेयाव नाबो बोनो मा मोनो ओमफ्राय हेंगिं ब्रिजआ नै बेनो गाइस हेंगिं ब्रिज आं नोंनो देखायनोसै हेंगिं ब्रिजखौ सिख्लाबो दङ सिख्लाखौबो नुगोन नोंसोरो गाइस ओमफ्राय नै जों फाइनालि जों सिङाव सफैनानै जों फैमारबाय नै खिन्थु लामाफोराव अन्थाइनि बानायजोबनाय जे ब्रिजआ हेंगिं ब्रिजआ दा आं दिन्थिनो देखायनोसै माबायदि हेंगिं ब्रिजखौ ना होमबा थौदो नायनोसै बिथांमोना बोरै सफैखो मोजां सफैबाय ना मोजाङै सफैबाय ओमफ्राय बुंदो बोरै सफैखो बोरै नांखो सफैनानै थिगैनो दं ओमफ्राय ड्राइभफोरा बोरै जाबोखो मोजां जादों जोबोद मोजां मोनदों लामायाव बिराद बोरैबा उसुबिदा दुखु मोनबोनाय बालाबारि हाबनाय होमबा थौदो हेंगिं ब्रिजआव जोंबो बारज'ला खालामहैनोसै ना मा होनो मावथारा माथो सिख्लाफोरबो दंलाबायो नै आं जुम खालामना देखायहरलाबाय नै आयौ गिलाबायनायफ्रा गावस्रा लामाथिंजायनियाव नङा लामायावनो दोनलाजोबदों गासैबो नै जों आवगायबाय हेंगिं ब्रिजआव जों मोजाङानो नांदों सफैलाबायनानै फैलाबायनानै दा आरो बिथिंथ' आरो साइलारा हेभिखा जोंना जों आरो बेफोरजों लोब्बा गैया बिसोर आरो मालाय स्टैंडर्ड आलदा अलग लेवल नहीं अलग किस्म का ढांसू का लेवल है वो लोग का इसलिए हम लोग इतना हिल रहा है यार गाइस इतना हिल रहा है क्यों आरो नै गोलोम फुला जोब्बाय होनदों नै बिदैफोरा गलाला जोब्बाय अमा बेदरजों जानायफोरा ओमफ्राय दा जों नायगासिनो दङ बोरै बेयाव गाखोना खिन्थु मोजां नांदों आरोना गाखोनानै जोंथिंनि बायदि नङा बिथिंना गुवार जाहैदों जोंथिंना आरो दाब्लाला साइजखा फिसा सासेल' थांजायो ओमफ्राय नै बिथिंना आइजोफ्रा माने साफाय जादों फटकफोरखौ ओमफ्राय थौदो होमबा नायलांसै लासै लासैनो मोजांनो नै ओरै रोमै नुहुरगासिनो दङ बिराद मोजांनो बिन्दास बिराद मोजां नायदों बिराद खिन्थु गरम ना दिना बिनि थाखायसो आं बिरादनो गोसोफ्रा सुग्लाय लांजोबदों आंहा Oh my God! Wow! नै गोलोमजोब्बाय ओमफ्राय बिराद सुग्लायजोबथारबाय आंहा सुग्लायजोबथारबाय बिनि थाखायनो आङो बिराद गरम गोलोमजोब्बाय गस्ला खुनो लुगैजोब्बाय ओमफ्राय नै दा
गरमखायनो आङो बाबदों माने होलांसैलाय जायगायाव जों गारि दोननायाव ओमफ्राय टाइमाबो जाबाय बहुतनो ओमफ्राय होमबा थौदो थांसै नायलांदो नै गाइस आं मोनसे खोथा बुंनि आं माने सासे आइजोखौ बिराद साइज नुखादों सबाय बिमाबो दंलायलायो गुफुर गस्ला गानदों सर्टनो आव आं मा होनबावनो ओमफ्राय नायदो होमबा आं देखायलांनि नोंसिनो नै जुम बानायना देखायनि आं नै बेयाव दं आरोना गुफुर गाननाय साइडआव दं ओइलाय नैबे ओंखारनाया होमबा नायलांबाय थादो थौदो होमबा जोंबो जायगायाव होलांसै जायगायाव होलांनि जोङो थौदो होमबा थौदो अहायबा थाखो बिसोरबा दा जोङो नै गेटनिफ्राय ओरै नैबे पारनिफ्राय जों हजिपारायाव थांसैलाय माबायाव जों गारि दोननाय जायगायाव होमबा थौफिनदो मामाया नै फट' खेबदों मामा हेन्डसाम नुथारदों हेन्डसाम होमबा फैदो जाबाय नायनो इसांबो नायनाया मोजां नङा गाहाम नङा नैबे दिप्लाइ बिल होननाया बेनो आरोना दिप्लाइ बिल बेफोर मेथाइआ गोजा ओरै बिलफोरा गाइस वही है दिप्लाई बिल बहुत अच्छा लग रहा है आके हम लोग पूरा गर्मी में भी आ चुका है हम लोग गर्मी भर में चोरो बोल के आ गए हम लोग होमबा गाव सिला जोबनि थौदो गुलिजों होमबा लेट्स गो नाउ थौदो नैबे आयौ खिन्थु मोजां नुदों लानानै जाबाय होमबा थौदो नै बेनिफ्राय आरोना ओरै हमनानै थांनाया मा होनोमोनलाय बेखौ बिनिफ्राय होलाङो आरोना गाज्रिनो नै बेयाव जिरायनानै दं सिरि नै बिसोर सोर होमबा नैदो दा जों हेंगिं ब्रिजनिफ्राय फैबाय नै दा बेयाव ट्राय नायनो र' माबायदि होमबा नायदो एसे गोजाननिफ्राय एसेनिफ्राय आं दिनैसो पासलै गाइस दिनैसो पास आयौ गोलैबा सेस मोजांथ' आयौ सेस बे जाला होमबा एमएस थांजोब्बाय गोदान धालाय होनांसिगौ बेयाव बेफोरखौ बानायनांगौ थाबनो बानायनांगौ ओमफ्राय बेफोरखौ एसे सिनारिफोरखौ बिबार बिलाइ गायलाबायनांगौ होमबा दा जों मोनसे जायगायाव थांफिनसैलाय आरो बेयाव जाबाय जोंना ओमफ्राय दा थांगोन जों दिहिर बिलाव आरोना होमबा स' गाइस नायलांबाय थादो थ' होमबा लेट्स गो गाइस नै जों दा बेरायनानै सफैलायबाय न'आव ओमफ्राय जों दा दुगै लोबै जों दा फ्रेस जाबाय ओंखामबो जाना लाबाय आरोना जों दा आं माने भिडिअखौ माने बेयावनो फोजोबनो सानदों आरो खिन्थु जायगाखौ नायना बिराद मोजां नांबाय जायगाया बिराद मोजांखा नायनो साफा गावदांदांनो लामाफ्रावबो जेबो लेथ्रा गैया माने बेनि थाखायनो आं माने बिराद मोजां मोनबाय आरो इन्जयबो मोनदों आरो ना गाव माने गोसोआ मोजां नांदों आरो मामामोन फिनिबाय नालाय ओमफ्राय जों 6 जन थांदोंमोन नालाय ओमफ्राय माखासेया ओरै थाबबाय जों ओरै फैबाय साथाम ओरै सासेया दोनफैबायमोन आमाया ओमफ्राय आं दा सानदों होमबा लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै साबसक्राइब खालामदो कमेन्ट खालामदो आरो बेल आइकनखौ दाबायना होदो दाबाय खालामलाबायना हो एकदम बुलि गावनोबो थां थुं होलाबायनानै रुवाजों दानस्रिलाबायनाय बायदि ना मा होनो होमबा स' आं बेयावनो फोजोबनोसै भिडिअखौ ना मा होनो गाइस होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय गाबोन होमबा स' होमबा बाय बाय